सोलेर एबा देहाखौ देखाय गुवाहाटी सहराव देखायो नलबारियाव देखायो बरमायाव देखायो हा देखाय आरो नोंनि न'आव नोंनि बिदानो बिनानावनो देखायो देखाय नोंनि बिफानो फंबायनो देखायो देखाय हा नाथाय ससियेल मिडियायाव देखायब्ला माबायदि नुयो नैबे भिडिअखौ नायनानै ला जोबोद इम्पर्टेन्ट जानो हागौ सोरबा सोरनिबा थाखाय गोबां इम्पर्टेन्ट जानो हागौ नंगौ बिबुंथि होदों जेम्स ब्रादारा क्लिपखौ एसे लानाय जाबाय गाज्रि मोननाङा ओरैबायदि मोजां मोनदों आङो 100% राइट इउ आर सियर मानो होनब्ला नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां मा बुंदों जेम्स ब्रादारा बेयो थाम्बनेलाव जि होदों बे गेमस्रिनिल' नङा गोबां मानसिया बेफोरबायदिनो माबा खालामबाय दोङो बेनिखायनो नोंथांमोना बिबुंथिखौ नायनानै ला मा बुंदों फार्स्टआवनो स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान आपडेट भिडिअ नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो दा आङो फार्स्टआवनो बिथां जेम्स मुसाहारिनि भिडिअखौ जोङो नायग्रोना लानोसै मा बुंदों आजिखालिनि जुगाव ओरैबायदि जादों जेम्स ब्रादारा राइट बाथ्रा बुंदों आरोना सोरबा साख्रि मावनाय मानसियासो देखाया सोरबा साख्रि मावैयासो साख्रि मावनाय होनना बुंना लायो आरोना आजिखालिनि जुगाव माने ड्रेसखौथ' साख्रि मावनायावथ' गाननो हायोना बेफोरबायदि लंथं लंथं देखायनानै गुसुं गुसुं खान्दा खान्दा गाननानै बेफोरबायदि देखायो आजिखालिनि जुगाव ओरैबायदि लेभेल जुग सफैदो जोबोद लेभेल आरोना माने आं बायदो आं गानगोन ससियेल मिडियायाव देखायनांगौ बैफोरबायदि जाबोगासिनो दोङो दानि जुगाव मानो साननानै जे बेफोरबायदिखौ खालामगासिनो मिडियायाव माने जांलाब जाथाब फैला फैथा ड्रेस गाननाय माबानाय आयौ सोरबा सोरबि भिडिअ नायिफोरा मोनथिया जानो हागौ भिडिअ नायनायफोरा आजिखालिनि जुगाव फेसबुकखौनो नायनो बाग्रा जाबायनो आरोना माने ओरै बोलाबानो माने फैला फैथाखौसो नुलाबायो साननैसो सिगां नंगौ सोरबा सासे आइजोआ बेफोरबायदि फैलानायनि थाखाय बुजादोंमोन भाइराल जादोंमोन जों आरो नुबावदों बे साननैसोआ जों आरो नुबावदों फैलाना मोसानाय माबानाय होबावाखैसो फेसबुकाव सेयार जाबावाखैसो नाथाय लासै लासै ओंखारबावगोन ओरैबायदि ओंखारबावदों आरोना गाज्रिनो सोरबा फैलानाय माबानाय माने बिहावदोंनो हौवाखौथ' बादान हौवाफोरा कम्पानियाव थाहैयो माबायाव थाहैयो मावनानै थाहैयो बिहावनि सिगाङावनो मोसानो देखायो बेफोरबायदि सासे बिहामजोआ फैलालायना देखायो बेफोर बिहावा मा जाखो बंफां बुरा नामा नोंसोरनि बेफोरखौनो नायना थानांबाय नामा बिहाव माने नोंनि बिफा बे बिफाया नोंनि बेफोरबायदि फैलानाय माबानायखौ नायना थानांबाय आजिखालिनि बिहामजोआ ओरैबायदि जाबोदो हाबा जानायफोरा लाजि मोनगोन दा बुंबा दे नोंथांमोना नायग्रोना ला नै जेम्स ब्रादारा मा बुंदों नायग्रोना ला फार्स्टआवनो एसे बुजिनानै लाबानो जाबाय खोनासं बिनानावमोन आरो आंनि मादैमोन सोरबा सिख्लाया सोलेर एबा देहाखौ देखाय गुवाहाटी सहराव देखायो नलबारियाव देखायो बरमायाव देखायो हा देखाय आरो नोंनि न'आव नोंनि बिदानो बिनानावनो देखायो देखाय नोंनि बिफानो फंबायनो देखायो देखाय हा नाथाय ससियेल मिडियायाव देखायब्ला माबायदि नुयो ससियेल मिडियायाव गोबां मोजां मोजां गोरों मानसिफोरबो थायो फेसबुकआव इउटुबाव गोरों मानसिफोर गिदिर फरायनाय साख्रि मावनाय मोजां बुजिनाय गोबां मानसि थायो फेसबुक आरो इउटुबाव गोबां मानसियानो नायो हा बैसोर मा सानो मिथिबायना बिनानावमोन आं नोंसोरखौ थांखिनानै बुङो मालाब्लाबो नोंसोर सोरखौबा नायनानै मालाबाबो बेफोरबायदि ड्रेस गाननो दासान ओरैबायदि घाटिया नुयो ओरैबायदि माने मुगैथावथाव नुयो माने ओंखाम जानायफोराव नुफ्लांबाथ' ओंखामखौनो जानानै नङा गोबागोन बायदि नुयो ओरैबायदि घाटिया नुयो नंगौ जायफोर देखायग्राफोर बिसोर साननो हागौ बेलाय मा बुस्थु जेबो नङा हा बिसोर साननो हागौ बिसोरनि साननाया बिसोरनि ब्रेना बेफोरबायदि जानो हागौ आरो बेलाय मा बुस्थु आंनिसो गोसो आंसो गानगोन आंसो देखायगोन नंगौ नङा बिसोरनि साननाया बिदिनो नाथाय गिदिर मानसिफोर थायो बयक जानाय आरो फरायनाय गिदिर फरायनाय सिख्लाफोरबो दङ हिनजावफोरबो दङ गिदिर साख्रि मावनाय सोरबा बिदि देखायदों नामा देखायाखैना मानो देखायाखै बिसोरबोथ' देखायनो हायो गिदिर साख्रि मावो फरायबाय माबाय बिसोरबो देखायनो हायो बिसोरसो बांसिन देखायबावनो हायो आंहाथ' साख्रि ताख्रि दंबयो आं गिदिर फरायनायबो गोसो बायदि गाननो हायो खावलाब खुफाब हा आं गोरों
थाखा फैसाबो दङ आंसो गाननो हाबोयो बांसिन लेभेलखौ आरो गोरोंबो मोनफ्रोमबो बिथिङावनो गोरों फरायनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो गोरों बेफोरबायदिया मानो देखाया बिसोरबोथ' देखायनो हायो बिसोर मानो लाजियो नाथाय बिसोरसो बांसिन डेन्जार देखायनो हायो गावनि अकातखौ आं गोरों थाखा फैसाबो दङ साख्रिबो मावो आंखौलाय सोर मा बुंनो बुंबाबो जेबो गैया बिसोरबायदियासो बांसिन देखायनो हायो नाथाय सोरबायदिया देखायो साननानै नाय बिनानाव मानो देखायो मालाबाबो फल' खालामना देखायनाया देखायबाय थाथों जाय देखायग्रा देखायबाय थाथों जों देखायग्राखौबो जेबो बुङा नाथाय बिनानावमोन मालाबाबो फल' खालामना अब्ला नोंथांमोना नुखाबाय दा बेनोसै जेम्स ब्रादारा बिराद मोजां बाथ्राखौनो बुंदों आं मोननैसो बाथ्रा बुंगोन बे बड'लेण्डसो जोंनि आसाम अखमसो बेयाव जोङो बाहेर देशनि गवा मुम्बाइ दिल्ली साननो नाङा जे नोङो खान्दा गाननानै टाउन सहराव बेरायनानै बिहाव बिखुनजोनि खाथियाव बेफोरबायदि मोसानानै देखायगोन माबागोन नङा बियो आमेरिकान नङा गवा मुम्बाइ बेफोरबायदि नङा मुम्बाइआवबो बेफोरबायदि देखायबावासो खोमा दा जोंनि बड'लेण्डआव जिबायदि जाबोदों ओरैबायदि आरोना माने अखमखौ बाहेर देश खालामना होबाय आरोना कामायोबा थाइबेसे कामायो सिख्लाफोरा बर' आइजोफोरा बेफोरखौनो देखाय कामायमारदों खोमालै ना फैलानानै देखायनानै आरो गोबां मानसि बुंगासिनो कमेन्टफोराव भिडिअफोराव गोबां मानसियासो माथो भाइरेल जानानै फेमास जादों जोंबो जानोसै नामा होनना बुंदों आरोना भाइरेलखौ पस्टआव लिरै हरदों सानैसो हिन्जाव मानसिफोरा आं नामखौ खारिनानै बुङा भाइरेल जानोबा मा लंथं खनिसै नामा जोंबो बेफोरबायदि बुंदों नुबाय मोजां बुजिना लाबायना माफोरबायदि बुंदों बेनिखायनो बुंदों जाय मानसिया भाइरेल जादों सोरबा फांसन प्रग्रामाव लिंहरनायखौ गार जाय मानसिखौ भाइरेल जादों बे मानसिखौसो मानसिया सनमान होगासिनो बेनिखायनो सोरबा भाइरेल जादों जानो हो बेखौ डाउनाव खोलना दोनखा बैफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालाम जाय मानसिया बिमा बिफाखौ मान लाखिनानै बिमा बिफा गैजायै सोरबा मोजाङै हास्थायनानै गावनि माइन्डखौ कन्ट्रल खालामनानै लिरना फरायनानै साक्सेस जाबोदों बैफोर मानसिखौसो सनमान खालामनो सोलों सानफ्रोमबो भाइरेल जानायखौ नङा दिनै सोरबा भाइरेल जादो बेखौ सनमान खालामदो बै सासेयाबो लाइमोना सानगोन आंबो भाइरेल जागोन बेफोरबायदि सासे सेलिब्रिटिस जागोन गेदेर बेफोरबायदि सानगोन आरोना बेनिखायनो बिसोरखो जाहाथे बिसोर साननाय नंगौ जोंना भुल जादों जोङो दिनै मोनसे जोंनि बारगा जों खामानि मावदों गाज्रि रिल्स बानायदों दख'ना फैलादों बैफोरखौ एसे लाजिनानै डाउन जाबासो बिसोर मोजां लाइनथिं फैगोन बेफोरबायदि आरो दख'ना खुनाय माबानाय बेफोरो ओरैबायदि नुदों फेसबुकआव लासिंनो बिमा बिफानि सिगाङावथ' भिडिअफोरखौनो नायजाखाया ओरैबायदि लेथ्रा संसार जानाया गासैबो संसार जागोन बे सिख्लाफोरानो बे मादैमोनानो हाबा जाखाबाय अलरेडि दा बिसोरो बेफोरबायदि देखायोबा इयुनाव बिसोरनि फिसाला फिसाजोफोरा बिमाखौ उनाव बेफोरबायदि नुयोब्ला गुबुना देखायोब्ला नोंसा मादारा सिगां बेफोरबायदिमोन दख'ना फैलायनायखौ नुबा सोर लासिं जागोन इयुननि लाइमोन गथ'फोरा लासिं जागोन आरोना गावनि फेमिलिनि बेनो एसे बुजिनानै लादो दा बेनोसै शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जास्ट नैबे एसे आपडेट हिसाबै नोंथांमोननो होनाय जाबाय जेम्स ब्रादारनि भिडिअखौ अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन अब्ला भिडिअखौ दोननाय जाबाय बाय बाय